खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बरपेटानि साफाखामाराव रुंसारि प्राणेश्वर ब्रह्मनि सारादु। देबानर आलगा सिमायाव बिएसएफजों गाग्लोबजानानै 7 जोखोम। आजारायाव रानिनि साखाथियाव जावखांनाय फुख्रियाव सासे हिनजावसाया गबनानै जिउ गोमादों। मुम्बाइ पुलिसआ आसामाव खारखोमानाय फ्रडस्टारखौ खानो हादों। आसामनि बारग' मन्थ्रिनि फिसाजोआ गावखौनो फोथैनानै लादों। खाथिगोरायाव साननि समावनो दाखाथिनि उदखार, सासे फालांगिरिया जोखोम जादों। हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोहोलाव बालिराम बर'नि 29थि मुंख्लं सान फालिदों। 12551 बांगालोर कामाख्या एक्सप्रेस ट्रेनआ उड़िष्याव दिरेल जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गोबर्धना प्राइमारि बर' थुनलाइ आफाद गोबर्धना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 30 मार्च 2025 रबिबारखालि बरपेटा जिल्लानि साफाखामार गामियाव लिरगिरि, सावरायगिरि आरो सोलोंथाइगिरि रुंसारि प्राणेश्वर ब्रह्म कसारिनि सारादु खुंफुंनाय जायो। फुंनि 8 रिंगायाव हाबाफारि बायदियै बर' थुनलाइ आफाद ब्रह्म धोरोम आरो बाथौ धोरोमनि फिरफिलाखौ खौसेयैनो बिरहोयो। बेनि उनाव रुंसारि प्राणेश्वर ब्रह्मनि मुसुखायाव फंबाय प्राणजित ब्रह्मआ गोथैसि बिबार बावजेनो आरो फारि फारियै बयबो बिबार बावो। बेनि उनाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारिनि मासि दैदेननायाव मोनसे सावरायमेल जानानै थाङो। बे हाबाफारियावनो रुंसारि प्राणेश्वर ब्रह्मनि गोसोखांथियाव दिहुनजानाय बिसम्बि लाइसिखौ बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिया गाहाय सुजुगिरि आबिलि बसुमतारिनि हेफाजाबाव बेखेवनानै होयो। बेनि उनाव फुंखा सुबुं महरै बासबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आलाराम गयारि, गोबर्धना गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रितम साहा, बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारि, बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारि, दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि बसन्त स्वर्गियारि, सालबारि बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि डक्टर दुलेन बसुमतारि, बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा फोरोंगिरि राजेन बसुमतारिमोना गावबा गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होलाङो। ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरिफोर, बाथौ गौथुमनि बिबानगिरिफोर आरो साफाखामार गामिनि रायजो राजाया मैखोमै बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 30 जानुवारि 2025 अक्ट'खालि मोनाबिलि समाव अखाफोर दानसेनिबो बांसिन सम प्रेसार स्ट्रकजों भुगिनांनानै अबथिरायै रुंसारि जादोंमोन। थांनानै थानाय समाव प्राणेश्वर ब्रह्मआ बर' रेबग्रा जथुमनि जार्नेल लाइथुननि गाहाय सुजुगिरि बिबानाव दङमोन। बेनि अनगायैबो बर' थुनलाइ आफाद बायदि बिसम्बि सुजु आफादनि गाहाय सुजुगिरि बिबानफोरखौ रुजुनलांदोंमोन। आसामनि खोला सालमारा मानकासार जिल्लानि सिमा ओनसोलाव थानाय देबानर आलगायाव मोनसे जाथाय। मिथिनो हानाय बायदिब्ला हाथिसराव थानाय केम्पनि 150 बिएसएफजों गाग्लोबजानानै गथ'साजों लोगोसे गासै 7 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। मख'नो गोनांदि मोनानि समाव सोमजिनाय बे जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिखांदों। गामियारि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिएसएफनि मोनसे हानजाया हरखाबै देबानर आलगायाव हाबफैनानै लावथि आरो गोबौ देगार लानानै 7 गामियारिफोरखौ गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामदों। बे गाग्लोबनाय जाथायाव सासे 15 बोसोर बैसोनि हौवासाया गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव फाहामथायनि थाखाय गुवाहाटी फारसे दैथायहरनाय जायो। बेजों लोगोसेनो गासै 4 आइजो फारियै सालिमा खातुन, सुना भानु, हुसेन नारा खातुन आरो जहानारा खातुन मोनाबो गोब्राब जोखोम जादोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि गामिनि सासे लाइमोनखौ बिएसएफआ कास्टडियाव लांनायजों लोगोसेनो गामियारिफोरनि हेफाजाब लानानै जोखोम जानायफोरखौ ब्रह्मपुत्र दैमा बारहोनानै खमैबो 2 घन्टासो उनावसो हारसिङिमारि जिल्ला हस्पिटालाव लांदोंमोन होननानै अजद होदों। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव सुखसार पुलिसआ हस्पिटालाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायो।
सनिबाराव गुवाहाटीनि बायजोआव थानाय रानीनि साखाथि अंधेरी जिल्लायाव दैजों आबुं बुंफबनाय जावखांनाय फुख्रियाव 14 बोसोर बैसोनि हिनजावसाया गबनानै जिउ गोमादों। रिपर्ट बायदिब्ला जिउ गोमानाय हिनजावसाया लोगोफोरजों दुगैनो थांदोंमोन। बेवहायनो हरखाबै जावखांनाय मोनसे गोथौ हाखराव गोग्लैलाङो, जायनि जाहोनाव जिउ गोमानो गोनां जायो। बे जाथायनि उनाव जायगानि थागिरिफोरनि मददजों हिनजावसानि गोथै सहखौ बोखांनो हायो। जायगानि थागिबि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला हा माफियाफोरा आयेन बेरेखायै रानीनि आबादारि हाफोराव गोबां गोथौ फुख्रिफोर जावखांदोंमोन, जाय मोनसे गिख्रंथाव खैफोद सोमजिहोदोंमोन होननानै अजद होदों। मुम्बाइ पुलिसनि मोनसे हानजाया गुवाहाटीनि दिसपुर पुलिसनि हेफाजाबाव सनिबारखालि काली मन्दिरनि साखाथियाव गुवाहाटीनि हेंग्राबारि ओनसोलाव खारखोमानाय फ्रडस्टार एबा थगायग्रा सुरेश नेमसन बाजाजखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि मुम्बाइआव कौटि कौटि रांनि ट्रेडिं केलेकारिजों लोब्बा दङमोन खाजानाय सुरेश नेमसन बाजाजआ, जाय आसामाव थाखोमानानै हमजानायनिफ्राय बारग'गासिनो दङमोन। मख'नो गोनांदि नेभि मुम्बाइनि NRI पुलिस थानायाव बाजाजनि हेंथायै एफआइआर नम्बर 227/23 नि बायदियै IPC धारा 406, 420 आरो 34 बायदियै गसर थिसननाय दङमोन। मख'नो गोनांदि मुम्बाइ पुलिसनि 4 सोद्रोमानि हानजाया राजस्थाननि बिकानेर जिल्लानि थागिबि बाजाजखौ जाफुंसारै हमनो हादोंमोन। अजद होनाय बायदिब्ला आसामाव खारखोमानायनि सिगां गोबां कौटि रां जाख्ल'दोंमोन फ्रडस्टार सुरेश नेमसन बाजाजआ। मोनसे दुखुनांथाव जाथाय। आसामनि बारग' नखर मन्त्रि प्रिगु कुमार फुकननि फिसाजो उपासा फुकन 38 बोसोरा गावखौनो फोथैनानै लादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया दिनै रबिबार फुंनि 8 रिंगासो समाव जादोंमोन। मख'नो गोनांदि उपास फुकनआ गावनि बिमाजों लोगोसेनो गावसोरनि थाग्रा खुलियावनो थायोमोन। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटीनि खारगुलियाव गावनि थाग्रा न'नि गोजौ थालानिफ्रायनो बाज्रुमदोंमोन उपास फुकनआ। बे जाथायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा गोख्रैनो फाहामथायनि थाखाय वेइनट्रक देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो उनाव गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। बे समावनो डाक्टारा थैबाय होननानै फोसावो। काछार जिल्लानि खाथिगारायाव साननि समावनो डाकातिया जरजोलोमै सासे फालांगिरिनि बेगखौ सेख'नानै फालांगिरिखौ गाग्लोबदों। बे जाथाया कटिरेलायाव जादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला सानै दुथांफोरा गंसे बाइकजों फैनानै गारियाव गाखोनानै मेघालय फारसे दावबायनाय जयदीप देब मुंनि सासे फालांगिरिनि बेगखौ सेख'नानै लांदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला डाकातिफोरा लांनाय बेगाव गासै नोगोद 60,000 रांजों लोगोसे गोनां डकुमेन्ट्सफोरबो दङमोन। मख'नो गोनांदि जयदीपआ गावखौ रैखाथि होनो नाजानाय समाव डाकातिफोरा बिनि सायाव गाग्लोबदोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। बे जाथायनि उनाव जोखोम जानानै थानाय जयदीपखौ माखासे गामियारिफोरा थांनानै गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो बेनि उनाव मोजां फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेजाव दैथायहरफिननाय जायो। बे समाव जायगानि खुंथाया गुबै दायनिगिरिखौ सिनायथिनो थाखाय साखाथियावनो थानाय CCTV फुटेजनि गेजेरजों गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायो। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै जोहोलाव बालेराम बर'नि 29थि मुंख्लं सानखौ हरिसिंगा दाउलिगुरिनि माल्टिपार्पज हिनजावसा गोजौ फरायसालिनि लांगोनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि आर'जखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। जोहोलाव बालेराम बर'नि सावगारियाव बिबार बावजेनो जोहोलावनिनो आंगो बिनानाव मनमति बर'आ। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोयो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि पिथरगोरा खुंख्रा दैमारि, बिटिआरनि MCLA सन्जय स्वर्गियारि, जोहोलाव बालेराम बर'नि आंगो बिसि मुस्रिमा लाबायनो नार्जारि, हरिसिंगा दख'रा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि ब्रबुबाहन स्वर्गियारि, हरिसिंगा सेनियर सेकेन्डारि फरायसालिनि गोरायुं बिना ब्रह्म आरो बिटिआरनि MCLA दिलीप बर'आ। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जोहोलाव बालेराम बर' चिल्ड्रेन पार्कनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ।
दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि मासि लानानै सामलायनाय बे मेलाव बर' माहारि बादखौ फोथांनानै लाखिनायाव जोहोलाव बालिराम बर'नि बिहोमा आरो बिफाव आयदाखौ लानानै सावरायमेलखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि बारग' लोगो आफादगिरि मुस्रि रबीन्द्र मुसाहारिया। बे हाबाफारियावनो मुख'जाथाव आलासि महरै बाहागो लायो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि मुस्रि नन्देश्वर दैमारि, अदालगुरि फरायसालिमानि गोरायुं डक्टर लुक' दैमारि आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिरजेल नेलसन दैमारिमोनहा बाहागो लादोंमोन। बांगालरनिफ्राय कामाख्यासिम फैबाय थानाय समाव 12551 बांगालर कामाख्या एसि एक्सप्रेसआ रबिबारखालि लाइननिफ्राय गोग्लैनानै डिरेल जादों। रेल बिफाननि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उरिष्यानि कटाक जिल्लायाव नेरुगन्डी रेल स्टेशन साखाथियाव गासै गं 11 एसि डाब्बाया डिरेल जादों। अदेबानि बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै आरो गासैबो हान्थियारिफोरा रैखाथियैनो दं होननानै फोरमायदों चिफ पाब्लिक रिलेशन अफिसार अशोक कुमार मिश्रआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।